Hello friends, this is Vipul Ramsiari. Welcome to VR classes. आं दिनै देसासा दुसासा दिहुननायनि बागै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। थांनाय भिडिअ आङो देसासा दुसासा दिहुननायनि खायसे नेमखान्थिफोरनि बागै सावरायदोंमोन। दिनैनि बे पार्ट 2 भिडिअआवबो आङो देसासा दुसासा दिहुननायनि खायसे आद्रा थालांनाय इम्पोर्टेन्ट नेमखान्थिफोरनि बागै सावरायनो लानाय जादों। स' भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट। अन्नानै जोबजासिम मोजाङै नायलांदो। स' दिनै गिबियावनो आङो सावरायनो लानाय माबाया जाबाय टपिकआ जाबाय HCF एन्ड LCM अफ एक्सपोनेन्शियल एक्सप्रेशन। माने एक्सपोनेन्शियल एक्सप्रेशननि फोरमायथिनि HCF आरो LCM खौ माबोरै दिहुनो। एक्सपोनेन्शियल माने एक्सपोनेन्ट माने मा पावार, जायखौ जों पावार होननाबो बुंनाय जायो ना। स' बेबायदि एक्सपोनेन्शियल एक्सप्रेशननि देसासा आरो दुसासाखौ माबोरै दिहुननाय जायो बेखौ सावरायनो लानाय जादों गिबियावनो। स' नायलानै जों कुइसना होदों फाइन्ड द HCF एन्ड LCM अफ माने देसासा आरो दुसासाखौ दिहुननांगो। मा होनाय दों से नाम्बाराव 3 क्यूब होनाय दों। 3 क्यूब 3 to the power 5 3 to the power 4 3 स्क्वायर ना। बे मोनब्रैनि जों मा दिहुननांगो HCF दिहुननांगो एबा देसासा एबा दुसासा दिहुननांगौ। स' जेब्लानोखि एक्सपोनेन्शियल एक्सप्रेशन एबा पावार थानायनि जों अनजिमाफोरनि पावार गोनां अनजिमाफोरनि मा जेब्लानोखि जोङो LCM एबा HCF दिहुननाय जायो। स' माबोरै दिहुननाय जायो। स' पावारनि ओंथिखौ मिथिबाय जोङो 2 स्क्वायर माने बा 3 स्क्वायर माने मा होननाय जायो बिसोरनि समान 3 into 3 जेब्लानोखि मा 3 स्क्वायर दङ 3 खैथा दङ मोननैखौ जेब्लानोखि पावाराव एक्सपोनेन्शियल फर्माव दिन्थिनाय जायो अब्ला इखौ मा लायनाय जायो 3 स्क्वायर होनना लायनाय जायो। बेनि ओंथिया जाबाय मा 3 3 मोननै दङ। 3 क्यूब माने मा होननाय जायो 3 आ खैथा दङ 3 3 खैथा दङ मोनथाम दङ होननाय जायो नङा होमबा। स' बेखौ एक्सपोनेन्शियल एबा पावारनि फर्माव लिरोब्ला बे 3 3 मोनथामखौ 3 3 मोनथाम माल्टिप्लाइ जानायखौ जों मालायनो हागो 3 टाइम्सखौ 3 क्यूब होनना लिरनो हागो आरो 3 मोननै माल्टिप्लाइ जाना थायोबा बेखौ मा होनना लिरनो हागो जोङो 3 स्क्वायर होननानै लिरनो हागो। स' बेबायदि बेबायदि महरखौनो पावाराव होना दोननायखौनो मा होनो एक्सपोनेन्शियल एक्सप्रेशन होनना बुंनाय जायो। अनजिमाफोरनि माने एक्सपोनेन्शियल एक्सप्रेशन बेबायदि जुदि एक्सपोनेन्ट एबा पावारनि जायोब्ला जोङो जेब्लाबो गोसोआव लानांगोन जे जुदि बेसआ खमनबा नै 3 खौ बेस होनना बुङो। नै गाहायाव थानाया जाबाय बेस आरो सायाव थानाय एक्सपोनेन्ट एबा मा इयो पावार। स' बे बेसआ समानब्ला जोङो जायनि पावारा बैनिसे फिसासिन बेखौनो मा HCF जायो। जाय फिसासिन बेनो HCF जायो। स' बिनि ओंथिया बेनो जे नैबे 3 स्क्वायरा नायबाय जों बोखावना नायोब्ला बे एक्सपोनेन्ट फर्माव लिराबासिनो जों जुदि माल्टिप्लाइ फर्माव लिरोब्ला ना 3 स्क्वायर माने 3 3 मोननै 3 क्यूब माने 3 3 मोनथाम। स' बिनि कमन फैक्टरानो जाबाय HCF नङा होमबा। नै 3 to 3 मोनसे कमन जाबाय आरो 3 3 मोनसे कमन जाबावबाय। स' 3 आ खैथा कमन जाखो मोननै कमन जाबाय। मोननैबो नाम्बाराव थानाय माबाया कमन नाम्बारफोरा जाबाय बा कमन फैक्टरफोरा जाबाय 3 आरो 3। ओंखायनो मा जागोन इयो 3 3 मोननैबा जों मा होननानै एक्सपोनेन्शियल फर्माव लिरबा 3 स्क्वायर जागोन। स' थामहिनबा मा जागोन नैबे मोननै माने एक्सपोनेन्शियल फर्मनि एक्सप्रेशननि देसासाया मा जागोन 3 स्क्वायर जागोन। थामहिनबा मा जागोन फिसासिना जायो ना। जायनि पावारा फिसा बेनो मा जायो HCF जायो। स' नैयावबो बेसआ गासैबो समान नालाय 3 क्यूब दङ 3 to the power 5 दङ 3 to the power 4 दङ 3 स्क्वायर दङ। स' बैनिसे फिसाया जाबाय मा 3 स्क्वायर। ओंखायनो HCF आ मा जागोन 3 स्क्वायर। स' बेनि ओंथिया मा माने HCF आ जाबाय मा कमन फैक्टर गासैनिबो कमन फैक्टर। स' बेनिसे फिसायानो जाबाय कमन फैक्टर्स जागोन नङा होमबा। गेदेरब्लाथ' नै मोनसेया 3 to the power 5 लाबायाथ' 3 to the power 5 गैया बेयो 3 स्क्वायरल'सो 3 मोननैल'सो दङ नङा होमबा। स' फिसासिनानो मा जायो कमन फैक्टर जायो आरो बे माने कमन फैक्टरानो मा जायो HCF। HCF आ जाबाय मिलायनायखौ लायो कमन फैक्टर्सखौ लायो। ओंखायनो HCF आ जाबाय जुदि बेबायदि महराव दोनोब्ला जेब्लाबो गोसोआव ला जे बेसआ जुदि समानब्ला बैनिसे दुइसिन पावारानो जागोन मा HCF आरो बैनिख्रुइ देरसिन पावारानो जागोन मा LCM। जिहेतु LCM आ जोंहा माखौ लायो मिलायनायखौबो लायो मिलायैखौबो लायो। आं आगोलनि भिडिअआवनो होखांबाय मिलायनायखौबो लायो मिलायैखौबो लायो कमनखौबो लायो आनकमनखौबो लायो। थिग नैबे एग्जाम्पलावबो जों नायनो हायो आरो ने 3 मोनथाम ना 3 आरो मा मोनसे बिदिन्थि लाबाय जों 3 माने इयो 3 क्यूबनि आरो 3 स्क्वायरनि बिदिन्थिया जाबाय मा 3 खैथा मोननै नङा होमबा। स' 3 मोननै आरो 3 मोनथाम बे मोननैयाव मा जागोन कमना मा जागोन इ जाबाय
नैबो कमन जाबाय आरो आनकमनखौ लाबाय आनकमनखौबो लाफानांगो एलसीएम दिहुनबा दुसासा दिहुनबा ओंखायनो 3 खैथा जागोन मोननैदो मोनसेदो मा जागोन माने आनकमना जाबाय मोनसे दंबावो ना होमबा मोनथाम जागोन थारमाने 3 क्यूब जागोन स 3 स्क्वायर आरो 3 क्यूबाव माने दुसासेया मा जागोन नै गोदोरसिना जागोन 3 क्यूबा जागोन ना कमन बियो मा हाबना थाफायो कमनबो आनकमनबो हाबना थाबाय ओंखायनो जों गोरलैनो बुंनो हागोन जे जुदि बेसा जुदि समानब्ला बेबायदि एक्सपोनेन्ट एबा पावारनि महराव थायोब्ला मा खालामनांगो जोङो बैनिसे देटसिन पावारखौनो मा खालामनांगो एलसीएम होनना सानना लांगौ नानै एलसीएम आ जाबाय बैनिसे पावार देटसिन जायो इयो माया देटसिन बेनिफ्राय 3 टू द पावर 5 आ देटसिन ओंखायनो एलसीएम आ 3 टू द पावर 5 आ जागोन आरो दुइसिना जाबाय एचसीएफ जेब्लाबो गोसोआव लानो गोनां स नेक्स्ट 2 नम्बरखौ नायनोसै बे मोनसे माल्टिप्लाइ फर्माव दङ बियो मोननै माने माबाफोरा बेलेग आरो न मा होनना बुङो बेसआ बेलेग बेसआ मोनसेनि बिखौ मोननै टार्म होनना बुङा दे मोनसे टार्मानो बे सामजाब महराव थाबा दाजाब आरो दानख' महराव थाबासो टार्मखौ मोननै होनना बुंनो हागौमोन ना जुदि 2x प्लस मा जानायबा ए थानायबा बियो मा जागोन मोननै टार्म दाजाब जाना दं नालाय दाजाब दानख' जाना थायोब्ला बे जाबाय मोननै टार्म एबा बां बिदाब मोननै बिदाब स बियो सानजाब जाना थाबाय मोनसे बिदाबानो सानजाबनानै जमाबो खालामनो हायो जोंखौ नङा होमबा स मा दोङो बेसआ जाबाय 2 दोङो मोनसेया जाबाय 3 दङ 2 स्क्वायर आरो 3 टू द पावर 4 दोङो आरो मोनसेया जाबाय 2 क्यूब आरो मा 5 स्क्वायर दङ स बि मोननैनि देसासा दुसासे मा जागोन नायनोसै जों एखे लिरना दे 2 स्क्वायर आरो 3 आव आरो इखिजाबो 2 आ दोङो बेसआ मिलायनाया खैथा मिलायदो नै 2 आ मिलायदो 2 आ बेस दङ नाथाय 5 आथ' इखि गैया 3 आ इखि दङ आगसि दङ नै आगदानायावथ' गैया नङा होमबा स होमब्ला माया मिलायदो कमना जाबाय 2 आ बेस 2 आ स बेसआ नैया मिलायदो इखिबो बेस 2 दङ इखिबो बेस 2 दङ नाथाय पावारा गुबुन इखिसा स्क्वायर दङ ओजा मा दङ क्यूब दङ स देसासा दिहुनोबा मा खालामदोंमोन आङो खमसिन पावारखौ लानांगो पावारा इ जाबाय 2 क्यूब नै जाबाय 2 स्क्वायर स कमा मा जागोन 2 स्क्वायरा ओंखायनो मा जागोन नैनि देसासे मा जागोन 2 स्क्वायरा जागोन 2 स्क्वायर नैबे मोननैयाव माया मिलायदो गोरोबनाया कमन फैक्टरा जाबाय मा इयो 2 स्क्वायर ओंखायनो एचसीएम जाबाय 2 स्क्वायर दानि एलसीएम नायनोसै जोङो एलसीएम मा एलसीएम जाहैबाय नाय एलसीएम आथ' मिलायनायखौबो लायो 2 स्क्वायर 2 बेस गोनां दङ ना नै 2 बेस गोनां दङ 2 बेस गोनांनि एलसीएम दिहुनबा गोदोरसिनखौ लामोन पावार देरसिनखौ लायो सोर माखौ लानांगो जोङो 2 क्यूबखौ लाबाय जोङो इयावनो कमन बान कमनबो फैफाखाबाय 2 क्यूबावनो 2 मोननै फैबाय मोनसे आग्लायनाय 2 आबो फैफाबाय थारमाने 2 क्यूबाव फैबाय गोदोरसिनखौ लानांगौ नालाय दुसासा दिहुनब्ला इनिफ्राय 3 नि नायलाय बे 3 आथ' बेखि गैयानो होमबा 3 आनकमन बा 3 टू द पावर 4 खौबो लाबाय आरो इनिफ्राय 5 दोङो 5 स्क्वायराबो बेयो आनकमन बा बेखौबो लाफानांबाय जों दुसासेयाव कमनखौबो लायो आनकमनखौ लायो मिलायनायखौबो लायो आरो मिलायैखौबो लायो ओंखायनो बिनि एलसीएम मा जागोन नैबे एक्सप्रेसननि एलसीएम जागोन 2 क्यूब इनटू 3 टू द पावर 4 इनटू 5 स्क्वायर जागोन बे जाबाय एलसीएम स बेबायदिनो जोङो एक्सपोनेंशियल एक्सप्रेसन एबा पावार एक्सप्रेसननि अनजिमाफोरनि मा खालामनो हागौ जोङो देसासा दुसासाखौ गोरलैयैनो दिहुननो हायो स आसा खालामो बुजिनानै मोनबाय स दानिया जों नेक्स्टआव सावरायनो लादों मा एचसीएफ एन्ड एलसीएम अफ पलिनोमियल्स बां बिदाबफोरनि मा देसासा आरो दुसासा दिहुननाय बां बिदाबा माखौ बुङो बां बिदाबा जाबाय मा मोनसेनि जाय माबे एक्सप्रेसना मोनसेनि बारा थायो बेखौनो माने बां बिदाब होनना बुंनाय जायो जेरै इयो मा दोङो 2ab + 2b स्क्वायर खैथा बिदाब दङ इयाव 2ab मोनसे बिदाब आरो 2b स्क्वायरा मोनसे बिदाब स मोननै बिदाबजों दानायखाय मोनसेनि बांसिनखौ मा होनना बुङो बां बिदाब बुंनाय जायो नैबे एक्सप्रेसनावबो मा जाना दङ a स्क्वायर b + ab स्क्वायर बेबो बां बिदाब मोननै बिदाब दङ स बेबायदिखौ मा बां बिदाब होनना बुंनाय जायो मोनसेनि बारा बिदाब थानायखौ बां बिदाब स a स्क्वायर b आ मा जागोन इयो मोनसेल' बिदाब इयो मोनसेल' दङ जेबो दाजाब दानख' जाना थायाखै मोननै बां बिदाब जानोबा दाजाब दानख' जाना एक्सप्रेसन जानांगोन सानजाब जाब्ला जानाय नङा दाजाब दानख' जानांगोन ना टार्म होनबाने बेखिनिखौ मोनसे टार्म होनना सानगोन आरो गुबुन मोनसेखौ टार्म मोनसे बिदाब होनना साननाय जायो आरो स बेबायदि जुदि बां बिदाबनि देसासा दुसासाखौ माबोरै दिहुनो जों नायलांनि स बेबायदि बां बिदाबनि देसासा दुसासा दिहुननो गोनांबा जोङो गिबियाव मा लानांगो बां बिदाब राशिफोरनि कमन लानो हायोबा लाग्रोनांगौ बे फार्स्ट नेम कमन लाखांनायनि उनाव माबा मोनसे फर्मुलाफोराव गोग्लैबा जों फर्मुला खोख्लैनांगौ स नायनि जोङो बां बिदाबा मा कमन जादों नै 2ab आरो 2b स्क्वायराव कमन माने गोरोबनाय नङा होमबा स बेहाय मा अनजिमाखौ नागिरनाय 2 गोरोबलायो नै 2 कमन लाबाय 2 कमन लाबाय जों नङा होमबा नैयाव एनिफ्राय ए आथ' इखि दङ इखि गैया बि आ इखिबो दङ इखि मोननै दङ इखि मोनसे दङ स मोनसे बिला जाबाय थामहिनबा बेसेबां लाखो जों 2ab कमन लाबाय 2ab कमन लाबा मा थाखो इखिजा 2 खौथ' b खौथ' लांबायबा ए थालांबाय नै मोनसे थालांबाय आरो इखि मा थालांखो मोनसे b थाबाय मोननै बियाव स मा जागोन 2ab * a + b
थिग बिदिनो गुबुन मोनसे बिदाबखौ नायनोसै जों a स्क्वायर b प्लास ab स्क्वायर इयाव मा कमन जागोन इनि बिदाबखौ नायसों ओमफ्राय इयावबो ab दङ ओजाबो ab दङ थारमाने a खिन्थु इखि मोननै दङ ओजा मोनसे दङ b आ इखि मोनसे दङ ओजा मोननै दङ स' होमबा a आ मोनसे b आ मोनसे लाजागोन आरो ab मोनसे लाबाय ab लाबानो इखि मा थाखो a मोनसे लांबाय b मोनसे बा a मोनसे थालांबाय ओजा आगदाखै मा थाबोखो b मोनसे थाबाय थामहिनबा मा जाखो ab into a plus b थामहिनबा मा जाखो इनो जाबाय नैबेखिनिया जाबाय मा फैक्टर्स नैबे बिदाबनि नै फैक्टर्स नैबे बिदाबनि नैबे फैक्टर्स स' दानिया जोङो HCF आरो LCM खौ माने बासिनांगौ स' HCF खौ जों माबोरै लायोमोन HCF आ जाबाय मिलायनायखौ लायो मोननैबो नाम्बारनि फैक्टर्सफोरनि गोरोबलायनाय मा बिलायदों नायसै 2 आथ' इयाव गैया होमबा 2 लाजाया b आनो इयावबो दङ ना होमबा स' b मोनसे कमन लाजाबाय नै b कमन जाबाय तारमाने b आ कमन नाम्बार ओमफ्राय a plus b दङ स' a plus b लाबाय स' बेखिनियानो मा HCF आरो बेनि उनाव जों LCM खौ नायो LCM आ जाबाय मिलायनायखौबो लायो स' इयाव मिलायनाया मा दङ नाय मिलायनायखौ नायनो 2 अनजिमा दङ 2 आ लाजाबाय इयाव गैयाबाबो मिलायोबाबो लानांबाय नालाय ओमफ्राय a आथ' इयाव गैया नै इयाव दङ ओंखायनो मा लाजाबाय जोङो a खौबो लाबाय मिलायनायखौबो लानांगौ मिलायैखौबो लानांगौ b आ इयावबो कमन स' b खौ लाबाय जों ओमफ्राय a plus b इयाव दङ इयाव a plus b जाबाय कमन स' मा जागोन नैबे बां बिदाब मोननैनि एक्सप्रेसननि दुसासे मा जागोन 2ICB into a plus b स' बेबायदिनो जोङो पलिनोमियल्सफोरनि HCF आरो LCM खौ गोरलैयैनो दिहुननो हायो आरो बेनि उनाव जोङो गुबुन मोनसे नायलायनोसै गुबुन मोनसेया जाबाय डिभिजन मेथड फर फाइन्डिं HCF दिहुननायनि मा राननायनि आदबजों जोङो HCF खौ गोरलैयैनो दिहुननो हायो गोदोर अनजिमाफोरनि जुदि HCF दिहुननो गोनांब्ला जोङो बे नेमखौ मा फल' खालामनांगौ जोबोद इम्पर्टेन्ट नङाब्ला बेथ' 714 913 नि फैक्टर्सफोरखौ दिहुननानै गोलाव खालामबा जोबोद माने गोबाव सम लागोन नङा होमबा स' बेबायदिखौ जोङो राननायनि गेजेरजों गोरलैयैनो मा खालामनो हायो दिहुननो हायो नैबे मोनसे एसे गोरोन्थि जादों दे टाइपिं मिस्टेक 714 आथुरावनो बेबायदि टाइपिं मिस्टेक जालांदो 700 मा जानांगौ 47 सो दे गोसोआव ला नैबे 747 जानांगोन न' स' जेब्ला जोङो मोननै अनजिमाखौ जोङो देसासा दिहुननो थाङोब्ला मा खालामनांगोन जोङो गोदोरसिन अनजिमाखौ रानजाग्रा खालामनांगोन 913 मा जाबाय रानजाग्रा गोदोरखौ जों फिसानो राननो हायो नङा होमबा 747 फिसासिन 913 देरसिन होमबा 747 मा जागोन रानग्रा जागोन आरो न' स' 913 खौ जों रानजाग्रा खालामबाय भितराव दोनबाय ना दानिया नांगौ 913 खौ जों 747 नो राननांगौ बेसेबां थांगोन जोङो ना एबा 747 जों मा सानजाबा जों 913 मोनगोन नायनि स' 913 खौ जोङो 747 मात्र सेल' थाङो आरो आद्रा थायो नङा होमबा 747 सानजाब 747 जों नैयोबा रानजागोनसेनो गोदोर जालाङो स' जोङो सेल'सो हरनांगोन ना सेल'सो गोलैयो से गोलैबा बेसेबां थाखो दानख'लायनोसै जों 13 निफ्राय 7 थांबा 6 थाबाय आरो नैयाव मा थालांखो 10 थालांबाय 10 निफ्राय 4 थांबा मा थाखो 6 थाबाय इयाव मा थालांखो 8 थालांबाय 8 निफ्राय 7 थांबा 1 थामहिनबा 162 थालांबाय दानिया 162 मा जाबाय आद्रा एबार आद्राखौ मा खालामलायबाय रानग्रा खालामलायबाय आरो द'नि रानग्राखौ मा खालामलायबाय जोङो रानजाग्रा खालाम बिदिनो उल्था उल्थि रानलांबाय थानांगो आद्राखौ रानजाग्रानो रानना होलायबाय हारिनि उनाव रानलायबाय रानै जेब्लानाखि जोबनानै लाथिख' जाहैगोन अब्ला जोबथा रानग्रायानो मा जायोनो देसासा जायो नायलांसै जों नाय 747 कियाव फज'फैलायबाय द'नि रानग्राखौ न' होमबा एबार 747 निखौ 162 नो राननांगौ जों मा थांगोन एबा 162 थ' मा सानजाबा 747 मोनगोन जों एक्जेक्ट मोना रानजाजोबा आद्रा थायो स' 162 सानजाब 4 बेसेबां 664 नायनायसो मोनगोन 4 सानजाब 6 24 बा 4 फज'बाय 2 थांबाय 4 सानजाब 6 24 24 दोनै 26 26 2 थांबाय 4 सानजाब 4 4 दोनै 6 थामहिनबा 664 न' स' 747 निफ्राय बेसेबां रानोब्ला 162 नो रानोब्ला बेसेबां थाङो 4 थाङो 4 थांना बेसेबां आद्रा थालायबाय 83 7 निफ्राय 4 थांबा 3 थायो इयाव मा थालांखो 14 निफ्राय 6 थांबा 8 थायो नङा होमबा स' मा जाखो 83 एबार 83 खौ एबार द'यनि नै 162 रानग्रामोन नालाय रानग्राखौ इयाव लांलायबाय रानजाग्रा जालायबाय एबार 162 खौ सोरजों राननांगौ 83 जों एबार 83 जों मा सानजाबा 162 मोनगोन 83 सानजाब 2 बेसेबां 162 रानजाजोब्बाय 2 सानजाब 3 2 सानजाब 8 6 थामहिनबा आद्राया लाथिख' थाबाय माने रानजाजोब्बाय स' रानजाजोबला रानै जेब्लानोखि जोबनानै आद्राया लाथिख' जाहैगोन थामहिनबा रानजाजोबगोन अब्ला जोबथि रानग्राखौनो मा होनना बुङो देसासा जायो जोबथि रानग्राया नै 83 मा जाबाय देसासा स' बेबायदिनो जोङो गोदोर अनजिमाफोरखौ मा राननायनि जोहै मा खालामनो हायो देसासा दिहुननो हायो माब्लाबा मोनथामबो जानो हागौ मोननैब्ला मोनथामबा मा जागोन अब्ला
आं मोनथामखौ होनाय जायासै जों बुंनानै नै मोनथामखौ खालामोब्ला जों गिदिर गिदिर मोननैखौ रानग्रोबाय राननानै जि देसासा मोनगोन बे देसासाखौ आरो मोनसे थानायदो से हमना ला मा दंबावोमोन इयाव 215 दंबावोमोन मोनसे अनजिमाया अब्ला जों इनिखौ बेसेबां मोनखो बिनि देसासाया मोनबाय 83 ए 83 दो 215 दो रानलायनांगोन अब्लानिया जोङो राननानै जि मोनो बेनो मा जागोन मोनथाम अनजिमानि देसासा जागोन मोननै अनजिमाथ' जाबाय जेब्लानोखि मोनथाम जायो आं मोनथामखौ होनदो बे मोननैनिखौ दिहुनग्रोनानै आरो बे थानायखौ जि देसासा मोनदो बे देसासाखौ बे थामथिदो रानना होबानो जाबाय थामथिदो देसासा दिहुन एखे नेमजोंनो बिदिनो रानलांलाय रानै जिर' जाब्ला बे जोबथायानो मा जालायबाय जोबथा रानग्रायानो मा जालायबाय देसासा जालायबाय स' बेबायदिनो जोङो राननायनि जोहै मा देसासाखौ गोरलैयैनो दिहुननो हायो दानि आङो देसासा दुसासाजों सोमोन्दो गोनां मोननैसो जेंना गोनां सोंलुफोरखौ सल्भ खालामनो लानाय जादों नायदोनि कुइसन नाम्बार 1 आव मा होनाय दङ फाइन्ड द लिस्ट नाम्बार which when divided by 16, 24 and 36 leaves the remainders 7, 15 and 27 respectively माने मा दिहुननो होदो फाइन्ड द लिस्ट नाम्बार बेनिसै फिसासिन अनजिमाखौ जेब्लानोखि बे अनजिमाखौ राननाय जायो थामहिनबा बे मा जाबाय रानजाग्रा जाबाय राननाय जायो माजों रानोनो 14 नो रानोब्ला 24 नो रानोब्ला 36 नो रानोब्ला मा रिमाइन्डार गालाङोनो मा आद्रा थायोनो 7 थामहिनबा रेसपेक्टिभलि होनदो माने 14 नो रानोबा ओरैबायदि मोनसे अनजिमा जाय अनजिमाखौ फिसासिन अनजिमा जाय अनजिमाखौ रानोब्ला 14 नो रानोबा मा जायोनो 7 आद्रा थायो 24 नो रानोबा 15 आद्रा थायो आरो 36 नो रानोब्ला मा होनो 27 आद्रा थायोनो स' बे अनजिमाया मा जागोन स' बयनिख्रुइ दुइसिन अनजिमा बेखौ रानजाग्राखौ दिहुननो होदो नालाय बे मा जागोन एलसिएम जाखागोन नङा होमबा एलसिएम लाब्लानो जाबाय जों नाथाय मोनसे बाथ्रा होनना बुंदो जेब्लानोखि राननाय जायोब्ला मोनथामनिबो फेक्टरब्लाबो मा खालामनो आद्रा थायोनो मोनथामनिबो कमन फेक्टर जागोन एलसिएम बा मोनथामनोबो माने रानजाग्रा ओरैबायदि अनजिमा जागोन जाय मोनथामखौबो रानो ना मोनथामखौबो रानोब्ला मा जायोनो 7, 15 आरो 27 आद्रा थायोनो सब्ला आद्रा थायो माने बेसेबां डिफारेन्स गासैबो समान नामा जुदि एखे आद्रा थायोब्ला मा जागोन डिफारेन्सआ जुदि एखेबा मा जागोन बेनि एलसिएमानो जाहैगोन नङा होमबा स' नायनि जोङो नैयाव दे हियार माने 16 निफ्राय 7 थांबा मा थायो 9 बे रानग्राफोरनि डिफारेन्सखौ नायना लानि जोङो 22 निफ्राय 15 थाङोब्ला आद्राया 15 थायोब्ला बेसेबां डिफारेन्सआ 9 32 खौ माने रानोब्ला मा जायोनो 27 आद्रा थायो थामहिनबा डिफारेन्सआ 9 थामहिनबा बिसिनि डिफारेन्सआ गासैबो 9 गोजा स' एखे थामहिनबा एखे स' एखेब्ला बिनि मा जागोन कमन फेक्टर जागोन सरि कमन माल्टिपल जागोन नङा होमबा कमन माल्टिपल ओंखायनो जों एलसिएमखौ दिहुनना लानोसै एलसिएमखौ दिहुननानै जेब्लानोखि जोङो 9 खौ दानख'ना होयो अब्लानो बे अनजिमाया जागोन जेरै मोनसे बिदिन्थि लानानै जोङो नायो 5 जेब्लानोखि 5 खौ बे अनजिमाखौ 2 जों राननाय जायो होनना बुंबा आद्रा बेसेबां थायो 2 सानजाब 2 4 समान बेसेबां थागोन आद्रा थागोन आद्राया से स' रिमाइन्डारा मा जायो 1 जायो नङा होमबा 1 आद्रा थायो माने जेब्ला 5 खौ 2 रानना नायोबा जायो मा जायो 1 आद्रा थायो स' जेब्लानोखि जोङो बे आद्रा थानायखौ दानख'नो हागोन अब्ला बे समानै रानजाजोबगोन नङा होमबा 5 निफ्राय 1 दानख'बा मा जागोन 4 4 खौ 2 रानोबा मा जागोन 2 सानजाब 2 4 नङा होमबा स' मा जागोन रानजाजोबगोन जेब्लानोखि आद्राखौ दानख'नाय स' बेबायदि रानजाग्रानि बेलायावबो जेब्लानोखि बियो रानजाजोबगोन आरो आद्रानि डिफारेन्सआ जिहेतु 9 नालाय जेब्ला 9 खौ दानख'ना होयो अब्लानो मा जागोन रानजाजोबगोन नङा होमबा स' बिनि एलसिएमखौ दिहुननोसै जोङो स' एलसिएमखौ दिहुननोसै एलसिएमा मानि 14 नि 24 नि 36 नि जोङो दुसासा दिहुनो दुसासाखौ माबोरै दिहुनो आं आगोलनि भिडिअ'नो माने बुंखाबाय स' जोङो राननायनि गेजेरजों नायनि 2 सानजाब 2 रानगो गासैबो जरा अनजिमा नालाय 2 रानगो बे फिसानिफ्राय रानलांनांगौ जोङो अब्लासो बेनि फेक्टर्सफोरखौ मोनो नङा होमबा स' 2 फिसानिफ्राय रानबाय 2 सेयाथ' गासैबो फेक्टरखा नालाय 2 सानजाब 6 2 सानजाब 12 24 2 सानजाब 10 36 आरो फिन आरो मा जोङो जरा अनजिमा गोजा 2 रानजाबो 2 सानजाब 4 2 सानजाब 6 2 सानजाब 9 10 आरो इनि उनाव मा जाबावदो जोङो नै मोननै अनजिमा मेजरिटिया 4 आरो 8 जरा अनजिमा नालाय सरि 4 आरो 6 ओंखायनो 2 जों रानजाबावगोन 2 सानजाब 2 4 2 सानजाब 3 6 स' 9 खौ रानजाला नालाय 9 खौ बोख्लायबाय थिग बेनि उनाव माजों रानजागोन एबा 3 आरो 9 3 जों रानजायो मेजरिटिया 2 खौ दोनथ'बाय जों 2 खौ बोख्लायबाय बेनिफ्राय 3 सानजाब 1 3 3 सानजाब 3 9 बिनि उनाव मा दंबावो जोङो 2 लाबावबाय 2 सानजाब 1 2 1 खौ बोख्लायबाय 3 खौ बोख्लायबाय आरो 3 दाबावो 1 खौ बोख्लायबाय 1 खौ बोख्लायबाय 3 सानजाब 1 3 थामहिनबा इखिनिनि सानजाब गासैयानो मा जागोन एलसिएम जागोन नङा होमबा स' बेनि एलसिएमा 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 3
सानजाब 2 सानजाब 3 समान बेसेबां 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 3 8 सानजाब 3 24 24 सानजाब 2 48 48 सानजाब 3 बेसेबां 144 नङा होमबा स' 144 बिनि एलसीएम बेसेबां जागोन 144 स' बे एलसीएम खौ लवेस्ट कमन माल्टिपल खौ बेबा जों समानै रानजागोन जेब्लानोखि आद्राखौ माबायो आद्रा डिफरेन्सआ मामोन 9 नङा होमबा स' आद्राखौ दानख'नाबाय 144 निफ्राय 9 दानख'बाय बेसेबां 135 स' 135 आ जेब्लानोखि 16 24 मा 32 जों रानोब्ला बेसेबां थागोन बेखिनि आद्रा थागोन आरो 7 आद्रा 15 आद्रा 27 आद्रा थागोन आरो स' बेनो जाबाय मा कारेक्ट अपसना जाबाय 135 माने कारेक्ट अपसना जाबाय D नङा होमबा स' बेबायदि राहायै जों दिहुननो हायो आरो रानजाजोबगौ माने समान जुदि माबाखौ रानजाग्राखौ दिहुननो होदोंबा जेब्लाबो मा ला जोङो एलसीएम ला आरो डिफरेन्स बा बे बेसेबां डिफरेन्स बेखौ माइनास खालामना होबानो जाबाय नङा होमबा स' आसा खालाम बुजिनानै मोनबाय बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ सल्भ खालामनायसै नेक्स्ट नाम्बारा जाबाय मा 3 bells ring at intervals of 8 12 and 15 minutes respectively at what interval they will ring together बेसेबां इन्टारभेलाव मोनसे खोब इम्पोर्टेन्ट क्वेश्चन बेबो गोबां कम्पिटिटिभ आनजादफोराव फैबाय थायो रेलवे आनजादाव फैबाय थायो स्टाफ सिलेक्शन कमिशनाव फैयो थिग बेबायदिनो टेट आनजादावबो फैयो आसाम पुलिस बेबायदि आनजादाव मोनो जेब्लानोखि नों क्वेश्चन पेपार नायो बेबायदि सोंलुखौ नुगोन आरो स' 3 bells ring at intervals माने मोनथाम बेल बे बेला रिङो गाबो माब्ला बेलफोरा मा 8 नि इन्टारभेलाव खेबसे गाबो बुयो 12 नि इन्टारभेलाव 15 नि इन्टारभेलाव 15 मिनिटनि इन्टारभेल 12 मिनिटनि इन्टारभेल आरो 8 मिनिटनि इन्टारभेलाव मा बेला फारियै गाबो अब्ला बेसेबां इन्टारभेलाव बिसोरो जमायै गाबगोन जुदि 8 आव मोनसे बेल सोरनिबा बेला 8 मिनिटनि माबायाव गाबो इन्टारभेलाव सोरनिबा 12 मिनिटनि इन्टारभेलाव मोनसे बेला मायाव गाबो 15 मिनिटनि इन्टारभेलाव आरो माब्ला जमायै बिसोरो गाबगोन इन्टारभेला बेलेग नालाय जेब्लानोखि माबा मोनसे समाव बिसोरथ' इदि इन्टारभेलाव थांबाय थाबा ग्रुप मोनसे मिलायगोन स' मा टाइमाव बियो एखेयावनो बे बेला गाबजोबगोन आरो बे मोनथाम बेला माने खेबसे टाइमावनो रिं जागोन आरो बबे मोनसे इन्टारभेलाव बेसेबां इन्टारभेलाव स' बेनिफ्राय जों बुजिना मोनबाय जे बेयो एक्सट्रा मा दङ मोनफा डिभिजन दङ स' बिनि कमन माल्टिपल कमन माने मोनथामनिबो मिलायनाय कमन माल्टिपला जायनिखि 8 जोंबो माने रानजायो 12 जोंबो रानजायो 15 जोंबो रानजायो बेबायदि मोनसे कमन मोनसे नाम्बार बे कमन नाम्बारानो मा जागोन बिनि बेल गाबनाय समानै जागोन नङा होमबा स' बेवहाय माखौ दिहुननो जोंखौ एलसीएमखौ दिहुननो स' बेबायदि टाइपनि जेंना जायोब्ला जेब्लाबो मा दिहुननांगोन नों एलसीएम दिहुननांगोन स' नायनि एखे माने मा कमन माल्टिपल जानांगोन 8 निबो माल्टिपल जानांगोन 12 निबो माल्टिपल 15 निबो माल्टिपल जिसु 8 मिनिटनि इन्टारभेल 12 मिनिटनि इन्टारभेल 15 मिनिटनि इन्टारभेलाव गाबो नालाय बेला अब्ला खेबसेनो जमा गाबनोब्ला मा सम जागोन बिनि मा जागोन कमन माल्टिपल जानांगोन स' जोङो एलसीएमखौ दिहुननांगोन स' नायनि जोङो एलसीएम अफ 8 12 and 15 इजिकेल बेसाव 120 नायनोसै 8 नि 12 आरो 15 स' गासिबो माजों रानजागोन जोङो बे मेजरिटिया बियो बिसोर मोनैयाथ' 3दोसो रानजागोन 2दो बिसोर मोनैया रानजायोमोन 3दोखौ रानग्रोबाय जोंनाव 8 खौ 8 बोख्लायबाय 3 सानजाब 4 12 3 सानजाब 5 15 बेनि उनाव 2 रानजाबाय 2 सानजाब 4 8 2 सानजाब 2 4 5खौ रानजानानै बोख्लायबाय आरो बिनि उनाव जों आरो 2 हाबावो 2 सानजाब 2 4 2 सानजाब 1 2 5खौ बोख्लायबाय बेनि उनाव 5 दङ 5खौ राननायसै जों 2खौ बोख्लायबाय 1खौ बोख्लायबाय 5 सानजाब 5 बेनि उनाव 2 दंबावो 2खौ रानबाय 2 सानजाब 1 2 ओमफ्राय आरो 1खौ बोख्लायबाय 1 बोख्लायबाय गासै जोबजोब्बाय राननाया ना थामहिनबा 3 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 5 सानजाब बेसेबां सानजाब 2 समान बेसेबां जागोन 120 नङा होमबा स' 120 जाबाय बे मोनथाम अनजिमाफोरनि मोनथाम बेलनि मा बियो मा दुसासा दुइसिन साधारन सानजाबगिरि आरो स' बे टाइमाव 120 मा मिनिट 120 मिनिटनि उनाव बेला मा जागोन समानै रिंगोन थामहिनबा बेसेबां नांगोन 120 बेसेबां 2 घन्टानि उनाव रिंगोन नङा होमबा 2 घन्टानि उनाव एबा 120 मिनिटआव मा जागोन 120 मिनिटनि इन्टारभेलाव मा जमायै रिं जाजोबगोन गैजोबगोन मोनसे बेला 8 मिनिटनि इन्टारभेलाव गाबोब्ला मोनसे बेला 12 मिनिटआव मोनसे बेला 15 मिनिटआव गाबोब्ला बिसोर गिदिं जेब्ला मब्ला समान जायगोन
माने 120 मिनिटनि उनाव मा एबा 120 मिनिटआव मा जागोन बे बेला गाबगोन आरो जमायै मोनथामबो बेला गाबगोन स' बेबायदि जेंनाखौ जों बेबायदियै मा दुसासा दिहुननानै बे जेंनाखौ सल्भ खालामनाय जायो आरो जोबोद इम्पर्टेन्ट बेयो आसा खालाम बुजिनानै मोनबाय दानिया थिग बेबायदिनो एखे महरनि मोनसे सोंलु जोङो लाबावनि नायनि 4 bells ring with intervals of 6, 9, 12 and 15 seconds respectively. All the 4 bells ring together at 3 p.m. At what earliest time will they ring together again? मा होनना बुंदो मोनब्रै बेला बेसेबां इन्टारभेलाव दुइनि मोनथाम बेल मोनदाने मोनब्रै बेल 6 सेकेन्डनि इन्टारभेलाव मोनसे बेला गाबो 9 सेकेन्डनि इन्टारभेलाव गाबो 12 सेकेन्डनि 15 सेकेन्डनि इन्टारभेलाव बेला गाबो मोनब्रै बेला स' बियो जेब्लानोखि गिदिं गाबबाय थागोन मोनसे समाव मा जायो जमायै गाबोनो खैथायाव गाबोनो 3 बाजियाव लोगो मोनलायजोबो बेला ना जमायै मोनब्रैबो बेला एखे मिलायगोन अबेबा मोनसे टाइमावथ' मिलायखागोन ना 6 सेकेन्डआव मोनसे बेला गाबबाय थाबा 6 सेकेन्डनि मुरे मोनसेया 9 सेकेन्डनि मुरे मोनसेया 12 सेकेन्डनि उन मोनसेया 15 सेकेन्डनि उन गाबोब्ला मोनसे टाइमाव बिसोरो मा जागोन गिदिं मोनसे जमा जाहैगोन अबेबा मोनसे टाइमाव मा टाइमाव जायो माने बेलासिनि 3 बाजियाव जमायै गाबोनो मोनब्रैबो बेला एखे टाइमावनो जायोनो आरो बे 3 बाजिनि उनाव बबे मोनसे समाव आरो बेला एखे गाबबावगोन होनना बुंदों स' बेनि जों माखौ दिहुननांबाय एलसिएमखौ दिहुननांबाय नङा होमबा बेबायदि जेंनाबा जोङो एलसिएम दिहुननांगोन एलसिएम माने बे कमन माने लिस्ट कमन माल्टिपलखौ दिहुननांगोन आरो बेनि एलसिएमा कमन माने जायनिखि मा 6, 9, 12, 15 सेकेन्डजों जमायै रानलायनाय एखे जायो नङा होमबा स' एलसिएमखौ दिहुननोसै जों 6, 9, 12, 15 नि एलसिएमखौ नायनि जों 6, 9, 12, 15 गिबियावनो जोङो मेजरिटिखौ नायदो माथो रानजागोन इयो गासिबो 3जों रानजागोन ओंखायनो 3खौ लाग्रोबाय 3 सानजाब 2 6 3 सानजाब 3 9 3 सानजाब 4 12 3 सानजाब 5 15 बिनि उनाव फिन 2जों रानबाय जों 2 सानजाब 1 2 3आथ' रानजाना नालाय बोख्लायबाय 2 सानजाब 2 4 2 सानजाब 5आबो रानजाना 5खौ बोख्लायफिनबाय थिग बिदिनो 5जों राननायसै जों 1खौ बोख्लायबाय 3खौ बोख्लायबाय ओमफ्राय 2खौबो बोख्लायबाय 5 सानजाब 1 5 बेनि उनाव जोङो 3 दंबावो 3 आरो 2 दंबावो बेनिफ्राय रानाबाबो जायो बेलेग अनजिमाबो रानलाबाबो जायो खिन्थु बानायजोबसै थालला जोबनायावलागि 1खौ बोख्लायबाय 3 सानजाब 1 3 2खौ बोख्लायलायबाय रानजाया नालाय 1 बेनिफ्राय 2 दंबावो 1खौ बोख्लायबाय 2 सानजाब 1 2 आरो 1खौ बोख्लायबाय स' थामहिनबा मा जागोन 3 सानजाब 2 सानजाब 5 सानजाब 3 सानजाब 2 बेखिनिया बेसेबां जागोन गासै 180 जागोन सानजाब जोबा स' बे 180 जाबाय मा नैबे मोनब्रै अनजिमानि मा दुसासा थामहिनबा बे सेकेन्डनि बा बेसेबां जागोन 180 सेकेन्डआव दं नालाय सेकेन्डआव 180 सेकेन्डआव बेसेबां मिनिट जागोन 3 मिनिट जागोन ना 3 मिनिट मोनसे माबा 1 मिनिटआव 60 सेकेन्ड थायो नालाय 60 सानजाब 3 180 नाम्बा 3 मिनिट ओंखायनो मा जागोन मोनसे बेला खैथायाव गाबदोंमोन 3टानि उनाव आरो 3 मिनिटनि उनावसो जमायै लोगो मोनगोन 3 मिनिटनि उनाव लोगो मोनबा 3टाजों 3 मिनिट दाजाबनाबा 3 बाजि 3 मिनिटआव 3 बाजि 3 रिंगायाव बेलासिनि 3 बाजि 3 मिनिटआव मा खालामगोन बेला जमायै गाबगोन नै जोबोद गोरलै नङा 3 बाजियाव मोनसे गाबदोंमोन बिनि उनाव बबेयाव गाबगोन माने बिनि बेसेबां मिनिटनि उनाव जायो 3 मिनिटनि उनाव 180 सेकेन्ड माने एलसिएमा 3 मिनिट बा 3टा 3नियाव नङा होमबा स' कारेक्ट अपसना जागोन मा 3टा 3 मा जागौमोन 3 बाजियाव बेला गाबगोन आरो आं बिनि अपसनफोरखौ होनाय जायाखै दे स' बेबायदि राहायै दिहुननाय जायो स' बेलनि मोनसे प्रब्लेम जेंना माने गोबां इन्टारभिउआव फैथारो आरो जोबोद इम्पर्टेन्ट एसे बुजिजासे नायना लाब्लानो जाबाय गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै जोङो गुबुन मोनसे सोंलु बेबो HCF आरो LCMजोंनो सोमोन्दो गोनां मोनसे जेंना दा HCF and LCM of two numbers are 5 and 135 respectively if one of the numbers is 27 find the other number जोबोद इम्पर्टेन्ट जों बे कनसेप्टखौ लाथार मोजाङै अब्लानिया गुबुन गुबुन जेंनाफोरखौबो सुस्रांनो हागोन मोनसे HCF देसासा आरो दुसासा मोननै अनजिमानि देसासा आरो दुसासा होनाय दङ रेसपेक्टिभलि माने फारियै देसासाया बेसेबां 5 दुसासाया बेसेबां 135 मोननै अनजिमानि दं दै अनजिमा खैथा मोननै अनजिमानि देसासाया 5 आरो दुसासाया 135 जायोब्ला होनाय दङ आरो ओमफ्राय if one of the number is आरो मोनसे अनजिमाया मोननै अनजिमानि मोनसे अनजिमा नायदों 27 फाइन्ड द आदार गुबुन मोनसे अनजिमाया मा जागोन स' मोनसेल'सो दिहुननांगोन देसासायाबो दङ दुसासायाबो दङ मोनसे अनजिमायाबो दङ दाने गुबुन मोनसे अनजिमाखौ दिहुननो गोनां जादों
स' देसासा दुसासानिफ्राय जों मोनसे सलुसन मोनसे माबा मोनो मोनसे फर्मुला हिसाबै मोनो आरोना मोनसे समानथाय इकुवेशन मोनो मा इकुवेशन बेखौ जोबोद गोसोआव लानो गोनां product of HCF and LCM is equal product of two numbers जेब्लाबो गोसोआव ला मोननै अनजिमानि बादै product of HCF and LCM देसासा आरो दुसासानि सानजाब गासैया product माने सानजाब गासै सानजाबना मोननाया देसासा दुसासानि सानजाब गासैया सोरजों समानो product of two numbers मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समानो जेब्लाबो बे ल'खौ गोसोआव ला देसासा दुसासानि बेलायाव मोननै अनजिमानि देसासा दुसासानि सानजाब गासैजों मा जायोनो देसासा दुसासादो समान जायोना आं मोनसे एग्जाम्पल होनि मोनसे अनजिमाया जाबाय मा जेनेबा 4 ना आरो गुबुन मोनसे अनजिमाया जाबाय मा 6 नायनि जों बेयाव 4 आरो 6 नि नायनि मोननै अनजिमा बेनि देसासे मा जागोन 2 नि 4 नि फेक्टरा 2 नङा होमबा 6 नि फेक्टरा मा 2 सानजाब 3 6 स' बेहाय मा जागोन एचएबा मा जागोन मिलायनायखौ लायोमोन नै एचएबा बेसेबांमोन एचएबा बेसेबां 2 नङा होमबा एचएब ओमफ्राय एलसीएमआ मा जागोन मिलायनाया 2 जाबाय 2 लाबाय मोनसे मिलायबाय मिलायखौबोथ' लायो होमबा 2 मोनसे लाबाय 2 दो आरो मिलायखौबो लानांबाय 2खौबो लाबाय आरो 3खौबो लानांबाय माबा जागोन 2 सानजाब 2 4 सानजाब 3 बेसेबां 12 जागोन नङा होमबा थामहिनब्ला दुसासे मा जागोन एलसीएमआ मा जागोन 12 आरो देसासे मा जागोन देसासे जागोन 12 आरो 2 स' दा मा होनदों नैबेयाव मा होनदों नै इकुवेशनाव मा होनना बुंदों देसासा आरो दुसासानि सानजाब गासैदों मोननै अनजिमानि सानजाब गासैदों समान होनना बुंदों देसासे मा 2 आरो दुसासे मा 12 सानजाब 2 बेसेबां 12 सानजाब 2 24 नाय देसासा आरो दुसासानि सानजाब गासै 24 जाबाय दानिया नै अनजिमा मोननैखौ बेसे अनजिमा मोननै मा मामोन 4 आरो 6 4 सानजाब 2 बेसेबां 24 नंगौ नङा स' मा जाबाय जेब्लाबो गोसोआव लानो गोनां जे जाय प्रुफबो खालामना होबाय आङो मोननै अनजिमानि सानजाब गासैजों देसासा दुसासानि सानजाब गासैजों जेब्लाबो समान स' बे मोनसे जोङो माबाखौ इकुवेशनखौ जोङो देसासा दुसासानिफ्राय मोनो आरो स' नायदिनै जों बेहायबो बेखौनो दिनै सल्युसन वी नो डेट जों मिथिगौ दि प्रडाक्ट अफ एचसीएफ एन्ड एलसीएम इज इक्वल प्रडाक्ट अफ टू नाम्बार्स और एचसीएफ इनटू एलसीएम इज इक्वल 1 एन्ड आदार नाम्बार मोननै नाम्बार बाथ' मोनसे नाम्बार लाबाय गुबुन मोनसे आदार नाम्बार गुबुन मोनसे लाबाय स' मा जागोन इदि सानजाब गासै समान जोंनिया मा दोङो एचसीएफआबो दोङो एलसीएमआबो दोङो आरो मोनसे नाम्बाराबो दोङो गुबुन मोनसे दिहुनो अब्ला जों नैबे फर्मुलाखौ एप्लाइ खालामबानो जाबाय ना एचसीएफ इनटू एलसीएम इज इक्वल दा जोङो एचसीएफआ मा होननाय दोङो एचसीएफआ दोङो 5 दोङो एलसीएमआ मा दोङो 135 दोङो 1 नाम्बारा जोङो 27 दोङो आदार नाम्बारा गैयाबो गैयिखौ लिरबाय आदार नाम्बार लिरबाय स' दानिया एखेलाबा मा जागोन आदार नाम्बारखौ दिहुननांगौ जों मिथियाखै नालाय आदार नाम्बारखौ आगदाखै गारबोबाय नै 26 नि एखेलाबा माल्टिप्लाइ एखेलाबा मा जाफायो डिभिजन जाफायोबा मा जागोन आदार नाम्बारा थाबाय थ' बेयाव मा जागोन सानैया सानजाब सिंनिया डिभिजन माबा इयो राननाय जाफैबाय दानबा मा 26 मा दानबा 26 सानजाब बेसेबां 5 26 सानजाब 5 बेसेबां 135 ओमफ्राय 5 सानजाबा मा जागोन 5 सानजाबा बेसेबां जागोन 25 थामहिनबा गुबुन मोनसे अनजिमाया मा जागोन आदार नाम्बारा मा जागोन आदार नाम्बार इज इक्वल स' आदार नाम्बार इज इक्वल बेसेबां जागोन 25 स' बेबायदि राहायजों खालामनो हायो आरो देसासा दुसासानि मा होनाय थायोबा बा मोननै अनजिमानि प्रडाक्टआ मोननै अनजिमाया होनाय थायोब्ला देसासेया दङबा दुसासाखौ दिहुनोबा बेबायदि खालामबानो जाबाय दुसासाखौ दिहुननो गोनांबा बेबायदि खालामबानो जाबाय नैबे इकुवेशनखौ लानानै जोङो जाय गैया बेखौ जोङो गोरलैयैनो दिहुननो हायो स' जोबोद गोरलै गोरा नङा बेयो एसे नायना लाब्लानो बुजिनानै मोनगोन स' आसा खालामो बुजिनानै मोनबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो आसा खालाम भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअ'खौ नायना मोजां मोनबायब्ला खेबसे लाइक होलायदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं